खुलुमबाय लोगोफोर, दिनैनि सोलिफु रादाबाव नोंथांमोनखौ बयखौबो बरायबाय। आसा खालामो नोंथांमोना गासिबो गाहामै दङ। नोंथांमोननि थाखाय गुसुं समनि गेजेराव लाबोबाय गोनांथार रादाब। गिबि रादाबाव दङ लाइमोनफोरनि थाखाय गाहाम खौरां। आसाम पुलिस बिफानाव गोबां मासिनि साख्रि ओंखारदों। गोसो गुदुं लाइमोनफोरा गावनि रोंगौथिजों बाहागो लानो हागोन। खौरांनि बायदिब्ला साब इन्सपेक्टर आनआर्मेड ब्रान्चनि थाखाय 306 पस्ट, कन्स्टेबल इउबिनि थाखाय 705 पस्ट आरो कन्स्टेबल एबिनि थाखाय 1429 पस्ट। फैगौ 10 दिसेम्बर 2020 निफ्राय अनलाइन एप्लिकेशना जागायगोन आरो 9 जानुवारि 2022 सिम आर'ज बिलाइ गथायनायनि जोबथा अक्ट' जागोन। गोसो गुदुं लाइमोनफ्रा एप्लाइ खालामनो हागोन। बिटिआरनि चिफ प्रमद बर'नि गोख्रों बिथोन। बिटिसि सेक्रेटारियेट मावखुलियाव साख्रि मावनाय साख्रिआवलाफ्रा जेबो जाहोन गैयालासे सानथाम सम सेक्रेटारियेट मावखुलियाव फैयाब्ला बिथांमोनखौ सासपेन्ड खालामगोन। बिटिसि सेक्रेटारियेटआव दुंहाव थासारि। साख्रिआवलाफोरा जानांदों हाहाकार। मावफारियाफ्रा थि समाव फैयैनि थाखाय बिटिआरनि चिफ प्रमद बर'आ गेटखौ बन्द' खालामदों। बिटिसिनि गायखंगिरि प्रमद बर'आ खौरांगिरिफोरनो फोरमायथिनाय बायदिब्ला सेक्रेटारियेट मावखुलियाव थि समाव साख्रिआवलाफ्रा फैया, जायनि थाखाय जौगालु बिथांखिफोरनि गासै खामानिफोरा थाबथानानै दं होनना अजद होदों। खौरांगिरिनि सिगाङाव बिटिसिनि गायखंगिरि प्रमद बर'आ बुङो दि बिटिसि सेक्रेटारियेटआव मावफारियाफ्रा फुंबिलिनि 10 रिंगानिफ्राय बेलासि 5 रिंगासिम खामानि मावनांगोन। जायफोर मावफारियाफ्रा जेबो जाहोन गैयालासिनो सानथामसिम अफिसाव फैया बेसोरखौ सासपेन्ड खालामनाय जागोन होनना रोखा बुंथियो। दानिया फैदो गुबुन मोनसे खौराङाव। फैगौ 10 आरो 11 दिसेम्बर खालि 17थि बड'लेण्ड मार्चार्स वर्ल्ड काप 2021-22 भलिबल बादायलायनाय खुंफुंगोन। गुबुन गुबुन बोसोराव खुंबोनाय बायदि देग्लायबो क'क्राझार जिल्ला गेलेमु गौथुमनि बानजायनायाव खुंगा 17थि बड'लेण्ड मार्चार्स वर्ल्ड काप 2021-22 भलिबल बादायलायनायखौ 2 दिसेम्बर दाननि फैगौ 10 आरो 11 दिसेम्बर खालि साननैनि हाबाफारिजों केडिएसएनि गेलेग्रा फोथाराव खुंफुंनो थि खालामनाय जादों। बेजों लोगोसेनो बे गेलेनायजोंनो केडिएसएनि इन्टार क्लाब भलिबल लीग 2021-22 खौबो खुंफुंनो लाफानाय जादों। बेनिखायनो केडिएसएनि सिङाव मुं थिसनखानाय एफिलिएटेड क्लाबफोरखौ बे बादायलायनायाव बाहागो लाफैनो खुंफुं आफादनिफ्राय खावलायहरदों। गोजोनथाव खौरां, तरायना अपुर्णा नार्जारिया भारतनि आइजो आन्डार-19 फुटबल हानजानि थाखाय सायख'जादों। क'क्राझार जिल्लानि बनरगाव खाग्राबारि गामिनि मुरसि बिश्वजित नार्जारिनि अनसुलि फिसाजो तरायना अपुर्णा नार्जारिया फैगौ 10 निफ्राय 22 दिसेम्बरसिम बांलादेशनि धाकायाव खुंफुंजानो गोनां साउथ एशिया फुटबल फेडारेशन आन्डार-19 वुमेन्स चेम्पियनशिप 2021 जोलुर बादायलायनायाव क'क्राझारनिफ्राय भारतनि आइजो फुटबल हानजानि जानानै गेलेनो थाखाय सायख'जादों। दानिया फैदो जोबथा खौराङाव। गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानो जोबथा सम खानानै होबाय। दा मोनानि 12 रिंगानि सिगां आसाम सोरखारनि पुलिस बिफाना दिंबियाब एइउडिएमनि एमएलए आमिनुल इस्लामखौ हमनांगौ। पुलिसा जुदि हमा, गाबोन 8 दिसेम्बराव एमएलए आमिनुल इस्लामनि न'आव चैतरन्जन बरा दैदेननाय हिन्दुबादी हानजाया थांगोन। बे बाथ्राखौ बुंदों हिन्दुबादी नेता चैतरन्जन बराया। बिथाङा बुंदों आमिनुल इस्लामा बिमा कामाख्या आरो हिन्दुफोरखौ अपमान खालामदों। बेनिखायनो सोरखारा बेखौ हमाब्ला जों गाबोन थांगोन, बेखौ बुजायहैगोन आरो बेवहाय सरकार आरो पुलिसा चैतरन्जन बराखौ हेफाजाब खालामनांगौ होनना बुङो। लोगोफोर, रादाबा एसेनोसै। रादाबखौ जोबजासे नायनायनि थाखाय गासैनिसिमबो साबायखर थाबाय।